न्यू इनक्रोचमेंट जों बेखौ कम्प्रमाइज सोरबाया मन्दिरखौ गिर्जाखौ मस्जिदखौ दाहाल हिसाबै बाहायनानै हाग्रायाव रायजो जानो थांखि लादोंबा बेखौबो जोङो माखौ बासायनायनिफ्राय जोङो मालाबाबो फासया मानोना हाग्राखौ रैखा होनो हायोबासो जों भिडिअनि फुटेजाव नायनानै फेरेंगाखौ रागा जोंदों फेरेंगा बायदि मोजां मानसि गैया उচ্ছেদ কৰা হৈছিল যাৰ ঘৰখন ভাঙি পেলোৱা হৈছিল কিলহাকুত মাটি দিবৰ বাবে তেওঁ আধা কথা মাটি দিব বিচাৰিছে গুৱাহাটীৰ মাজমজিয়াত তেওঁক মাত্ৰ যোগাযোগ কৰি দিব লাগে নিকু কলিতাৰ সৈতে আজি আমি নিকু কলিতাৰ সৈতে যোগাযোগ কৰি দিবৰ বাবে সুৰেন ৰাজবংশীক আমন্ত্ৰণ কৰিছো টাইম 8ৰ ষ্টুডিঅ'ৰ মজিয়াত আমি ইতিয়াতে আহিব নেদিবাচোন আমাৰ বস্তু খালি কৰা হোৱা নাই নিকু কলিতা বুলি হে লৰাজন এক কণমানিজন সিটো আমাৰ অসমৰে সন্তান নহয় জানো এতিয়া নিকু কলিতাই 100 বিঘা 50 বিঘা তেনেকে মাটিটো দখল কৰি কিনে থকা নাই সাধাৰণ হিচাপে আপোনাৰ এটা পজা এটা বনাই কিনে সুন্দৰভাৱে চলিব বিচাৰিছে বা পঢ়া শুনা কৰি কিনে মানৱ সম্পদ গঢ়াৰ কাৰণে কিবা এনেকে নহয়তো গোটে পাহাৰখন কাটি কিনে গোটে সমান কৰি দিম গোটে সমস্থলী হৈ যাবতো তেনেকে নহয় নিকুৱে লাভ কৰিলে এটা বিশেষ স্থান যত নিকুৱে পঢ়া শুনা কৰিব যত নিকুৱে বাস কৰিব পৰিয়ালৰ সৈতে নিকুৱে এতিয়াৰ পৰা বাস কৰিব ইউএছটিএমত এফালে চৰকাৰে নিকুৰ ঘৰটো ভাঙি দিলে আনফালে ইউএছটিএমে নিকুক এটা ঘৰ উপহাৰ হিচাপে দিলে কেৱল ঘৰেই নহয় নিকুৰ পঢ়া নিকুৰ স্বাস্থ্য সকলোৰে দায়িত্ব ললে ইউএছটিএমে লৈছে বিশেষ কাম কৰাৰ সুবিধা প্ৰদান কৰিব ইউএছটিএমে নিকু এটা নতুন ঠিকনা লাভ কৰিলে এয়া ৰাজ্যবাসীৰ বাবে এটা ডাঙৰ খবৰ হয়তো নিকুৰ বাবে নিকুৰ দৰে বহুজনৰ বাবে এক ভাল খবৰ সেইজন নিকু যিজন নিকু ভাইৰেল হৈ পৰিছিল কিলহাকুৰ উচ্ছেদৰ সময়ত নিকুৱে আৰক্ষীৰ পৰা 10 মিনিট সময় বিচাৰিছিল কৈছিল আঙ্কেল আপোনালোকে মাত্ৰ 10 মিনিট আমাক সময় দিয়ক ঘৰটো সামৰিবলৈ দেখিবলৈ পোৱা গৈছিল এনেদৰে হাঁহি থকা নিকুৰ ভাতৃও গৈছিল ইউএছটিএমৰ সঞ্চালকে নিকুক ওচৰতে লগ পাই আনন্দিত হৈ পৰিছিল নিকুৱে পিতৃ আৰু মাতৃৰ সৈতে গৈ কেইটাইত উপস্থিত হৈছিল নিকুৰ মাতৃৰ মুখতো এক হাঁহি দেখিবলৈ পোৱা গৈছিল নিকুৰ ভাতৃকো দেখিবলৈ পোৱা গৈছিল আনন্দিত হোৱা নিকুৰ মাতৃৰ মুখতো এক হাঁহি কিছুদিন পূৰ্বে নিকুৱে নিজৰ পৰিয়ালৰ সৈতে হিলহাকু বিল এৰিবলগীয়া হৈছিল নিকুহঁতৰ ঘৰটো ভাঙি পেলোৱা হৈছিল আৰু তাৰ পিছতে এইখন চৰকাৰৰ কোনো ব্যক্তিৰ প্ৰতি মায়ামোহ নাই মোৰ ঘৰ থাকিলে মোৰো ঘৰ ভাঙি দিব সেইটো মায়ামোহত থাকিলেতো কামেই কৰিব নোৱাৰি আৰু বে ভিডিঅ'नि फुटेजाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ जोंनि बर' लिडारफ्रा सोलोंनांगौना सोलोंनाङा जोंनि बर' लिडारफ्रा नै बेबायदि भिडिअ फुटेजाव नुनाय बायदि सोरबा प्रमद बर' सोरबा फेरेंगा सोरबा गोविन्द बेबायदि भिडिअनि फुटेजखौ बै समनि आर्मि पुलिसजों गुलि नांजानाय आबसुनि बिथांमोनखौ प्रमद बर'आ गय दखान होनानै जा माबा मोनसे गेलामाल दखान होनानै जा होननानै एककालीन माबा मोनसे बिटिआर सरकारनिफ्राय आबसुनि सोरबा बै आबसु आन्दोलनाव बिथांमोननो 50,000 1 लाख थाखा अनुदान होदों नामा होआखै बिथांमोना गावसिनि नखरनि बिदा फंबाय गावसिनि नखरनि जाथि खुरमा बोरै देरगोन बोरै माहाजोन जागोन बेबायदिल' बिथांमोननि साननाय हनाया ডাঙৰ হলে তোমাৰ কি হবৰ মন যায় তুমি ডাঙৰ হলে কি হবৰ মন যায় তোমাৰ ডাঙৰ মানুহ ভাল চাকৰি এটা কৰিম এনেকা দুখীয়া মানুহবোৰক চাম টকা পইচা দি মহানগৰৰ যে কংগ্ৰেছ কমিটিৰ সম্পাদক সুৰেন ৰাজবংশী দেৱে তেখেত গুৱাহাটী মহানগৰ জিলাৰ কংগ্ৰেছৰ সাধাৰণ সম্পাদক তেখেতে মাটি এটুকুৰা দান দিম বুলি কৈছিল হয়তো আপুনি গম পাইছে অলপ ন মই গম পাইছো কালি আহিছিলে তেখেত ইয়াত আহিছিল নেকি এতে আজি অহা কথা আছিল আহি পোৱা নাই তাকলৈকে আহি পোৱা নাই ঠিক আছে মই ফোনটো লগাই দিছো আপুনি কথা পাতক অতি দুৰ্ভাগ্যজনক কথা এইখিনি সময়ত ল'ৰা ছোৱালীবিলাকৰ পৰীক্ষা চলি আছে হয় আৰু ল'ৰা ছোৱালী হল দেশৰ নাগৰিক দেশৰ ভৱিষ্যত হয় সরকারখন যেহেতু নাগরিকৰ সরকার সরকারখনে চিন্তা কৰিব লাগিছিলে যে আমি নৱপ্ৰজন্মক এনে দৰে যদি আমি উচ্ছেদ কৰো বা হিয়তো মেন্টালিটি যদি হেম্পাৰ হয় তেইতো পঢ়া-শুনা বা শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত বা পৰীক্ষাৰ ক্ষেত্ৰত কি অৱস্থা হ'ব এইটো সব কথা চিন্তা কৰি তেখেতসকলে মানে ভাবি চিন্তি ৰোড মেপ তৈয়াৰ কৰি কাম কৰিব লাগিছিলে মই মানে নিকু কলিতা বুলি নহয় অজস্ৰ তেনেকুৱা সন্তান আছে হয়তো মিডিয়াৰ কাষত আহা বা বেলেগ সোশ্যাল মিডিয়াত ফকাছ হয় নহয় তে মই সকলোলৈকে মানে মোৰ সমবেদনা মই মানে জ্ঞাপন কৰি দুখ প্ৰকাশ কৰি नैबे गथ'नि माखासे भिडिअनि फुटेजखौ नायनानै मा सानखो सोलों जोंनि बर' हारिनि गेजेराव हाजार हाजार बेबायदि बर' गथ'फोर दं सोरबाया ड्रेस गाननो मोनाखै सोरबाया जानो मोनाखै गोदाव सोराव बेबायदि बर' गथ'फ्रा
गुवाहाटीयावनो सिफाय जानायानो जा अबेबा चिराङावनो जा अबेबा धेमाजि डिस्ट्रिक्टआवनो जा जोंनि बर' गथ'फ्रा बेसेबां गोदाव सोराव हाजिरा मावनानै जाग्रा न'खरफ्रा बांसिनानो न' बां सिफाय जादों बेबायदि समाव सोरबा बर' दैदेनगिरिफ्रा अनसायदों नामा नैबे गथ'खौ जेरैबायदि अनसायदों जेरैबायदि बे गथ'खौ सुबिदा होदों नैबेखौ एसे बर' दैदेनगिरिफ्रा सोलों गिबियावनो जुदि बुङोबा हाजार हाजार हा दं हाग्रामा महिलारिनाव गुवाहाटी बायदियाव हाग्रामा सारनि हाजार हाजार हा दं बेबायदि हायाव बिगासे बिगानै जुदि अनुदान होयोबा बर' न'खरफोरनो खथासे बा न' लुनो आन्था एसे रानना होयोबा हाग्रामा सारनि हाया गुवाहाटी बायदियाव हाजार हाजार दं प्रमिला रानीनि दं सोरबा मिनिस्टारफोरनि दं आरो दुर्गा दास बर'नि गुवाहाटीनि वेन सक दखानाव सोर थायो गासैबो हारसा मानसियासो मेनेजार हारसा मानसियासो कर्मचारी अब्ला जों सोरखौ बुंनो हरखाबै माहाजोन जानाय प्रमद बर' बिनि हा हु बिनि सम्पति नेग्रा सोर थायो गावनि हिन्जावनि जाथि खुरमा गावनि माखासे दालालफोर सोरबा बर' दुखियाफ्रा थानो मोनदों नामा रावबो मोनाखै सोरबा गबिन्द बसुमतारीनि माखासे सम्पति बिथाङा हा हुनि माखासे लब जेब्ला एनडिपि आफादाव दंमोन गुवाहाटी बायदियाव बेबो हा लाखिदोंमोन बे थाखा फैसा हा हुनि सम्पतिनि लब नङाबा जेब्ला एनडिपि आफादाव दंमोन बेबायदि समाव गबिन्द बसुमतारीया हा दरलबसे आरजिदोंमोन बेखौ कुइसनखौ जुदि होनो हागोन नामा गबिन्द बसुमतारीया बे हानि लबि थाखा फैसानि लबि मानो एनडिपि आफादाव थानाय समाव मानो गुवाहाटी बायदियाव हा आरजिनानै दोनदोंमोन जातिनि मावग्रा मानसिया मालाबाबो एनडिपि आफादाव थानाय समाव हा आरजिनायनि माखासे जाहोना मा रायजो राजाफोरनाव आं सोङो आंनि चेनेलनि नायगिरिफोरनाव आं सोङो प्रमद बर'आ जेब्ला आबसुनि आन्दलन खालायग्रा दैदेनगिरि बेबायदि समाव हाजार हाजार कौटि थाखा बहानिफ्राय मोनखो दिनै सोरबा आबसुनि लिडारा बुंदों नामा प्रमद बर'नि थाखा फैसाखौ एसे न' सिफाय जानाय गोदाव सोराव जानाय गथ'फोरनो एसे सहाय खालायनानै सोरबा आबसुनि दैदेनगिरिया बुंदों नामा रावबो बुङाखै बिनि थाखायनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आं बयनावबो खावलायो गोसो जायोबा गुवाहाटीनि गोदाव सोराव जानाय बर' न'खरफोरनो हाग्रामा महिलारिया बिगासे बा बिगानै हा हगारोबा बेहाय माखासे एसे राननानै न' लुनो थाखाय थैयो प्रमिला रानीनि दं सोनाबफोर बायदियाव हाजार हाजार एमएलए फोरनि हा दं बर' एमएलए फोरनि हाजार हाजार मिनिस्टारफोरनि हा दं चन्दन ब्रह्मनि हा दं अब्ला रानी बायदियाव चन्दन ब्रह्मनि हायाव सोर थायो रावबो थाया ओरैनो खालि नांगौबा जानाय गैयै मानसिफोरखौ हा नेथावथाव कम्पानियाव खामानि मावनो थाखाय बे चन्दन ब्रह्म हाग्रामा महिलारि प्रमिला रानी बिथांमोननि हायावनो दोननो हायो दुर्गा दास बर'नि दखानाव सोर थायो वेन सक दखानाव सोर थायो गासिबो गुबुन हारि अब्ला जातिखौ अनग्रा दैदेनगिरि ना मा आरो हरखाबै माहाजोन जानाय प्रमद बर' गबिन्द फेरेंगा बिथांमोनखौ रावबो माथो होग्रा गैया जुदि गोहो बोलो दंबा आबसुआ प्रमद बर'नि थाखा फैसा आबसुनि दैदेनगिरि जानाय समाव कौटि थाखा खामायनायखौ चिरांनि न' सिफाय जानाय गुवाहाटीनि न' सिफाय जानाय धेमाजिनि न' सिफाय जानाय बिथांनि थाखा फैसाखौ एसे आबसुफ्रा बिनानै हेफाजाब हो दम दंबा कौटि थाखा खामायनायखौ बोसोरनै बोसोरथामाव बहानि थाखा मोनखो बेखौ एसे आबसुनि दैदेनगिरिफ्रा तदन्त खालाय आबसुनि दैदेनगिरिफ्रा एसे तदन्त खालाय 2 बोसोर 3 बोसोराव गावनि दरमाया बेसेबां अब्ला आबसुनि दैदेनगिरि जानाय समावनो बेसेबां कौटि थाखा खामायदों बेखौ लाजिनो सोलों दिनै आङो बुङोबा हयथ' आबसुनि दैदेनगिरिफ्रा आबसुनि सोद्रोमाफ्रा आंखौ दुखु मोननो हागौ नाथाय आबसुनि दैदेनगिरिफोरखौ आं खावलायदों गोहो दंबा बुं गोहो दंबा प्रमद बर'खौ तदन्त खालाय बहानिफ्राय गावनि दरमाजों दामि गारि बायखो दामि बिल्डिं लुखो बहानिफ्राय मोनखो गबिन्द बसुमतारीया बहानिफ्राय एसेबां थाखा फैसा मोनखो तदन्त खालाय सोरबा फेरेंगाया बहानिफ्राय मोनखो दिनै बिपिएफनि सोरबा दैदेनगिरिफ्रा पार्सेन्टनि थाखाय माहाजोन जादों जानो हागौ नाथाय बोसोरथामाव बेसेबां खामानि लाबोनानै बेसेबां पार्सेन्ट लानानै बेबायदि हरखाबै माहाजोन जानो 17 बोसोरजों 3 बोसोरजों
माइनास खालाय गासैबो थटनदआ ओंखारगोन 2 बोसोराव बेसेबां % जानानै इसेबां हरखाब बिल्डिं हा हु गारि गुरा बायनो हानो 17 बोसोरजों आरो बोसोरनैजों हिसाब खालाय अब्लानोथ' सोर सैथो असैथो गासैबो ओंखारगोन आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंबा बर' फरायसा आबसुनि दैदेनगिरि साफ्रोमबो आबसुनि सोद्रोमाफोरनाव आं गोरोन्थिनि सायाव निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिया जाखादों अब्लाबो सासे बर' हारिनि गेजेराव जाय मानसिया दिनै नंखायफ्ला खोथा बुंनानै नंखायफ्ला जुदि रायजो राजाफोरखौ जुदि हर सान गाबहोयोबा बिथांमोननि रावखौ खोनासंनानै थानो गोसो जाया एनडिपि आफादाव थानाय समाव गबिन्द बसुमतारिया मानो गुवाहाटी बायदियाव हा आरजिदोंमोन बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि जानाय समाव मानो प्रमद बर'आ कोटि थाखा खामायदोंमोन जेब्ला फेरेंगाया एनडिपि आफादाव हाबैनि सिगां दाहार ब्रुं ब्रुं जानानै एनडिपि आफादाव थांखि लाना हाबदोंमोन बे थांखिया जाफुंसारबाय बिनि दायनिगिरिया सोर बर' रायजो राजाफ्रा बिजिरनाया मोजां आरो 5 बोसोरनि उनाव जुदि फेरेंगाखौ जुदि गादियाव दोनफिनोबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेयाव गोरोन्थि जागोन सोरबा प्रमद बर'खौ जुदि गादियाव दोनफिनोबा बेयाव भुल जागोन सोरबा गबिन्द बसुमतारिखौ जुदि गादियाव दोनफिनोबा बे बर' रायजो राजाफोरनि गोरोन्थि जागोन बेखिनि आं भिडिअखौ लाना फैदोंमोन गोजोन्थों